सार दिनैनि जे बे दिनैनि बे गान्धी जयन्तीनि मायावहाय जे दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों मा हाबाफारि बिथिंनि सोमोन्दै फंनैसो फोरमाय हाबाफारिनि सोमोन्दै गान्धी जयन्तीखौ लोब्बा लानानै दिनै अबस्थान धर्मघट खालामनायनि खारनानो जादों MGNरेगाया महात्मा गान्धी नामै जादों पार्लामेन्टआव पास जादों 2005 सनाव बेनिफ्रायनो MGNरेगा जिथु स्किम बे स्किमा जोंनाव प्रबर्तन जादों आरोखि दा ओंखायनो गान्धी जयन्तीखौ लोब्बा लानानै अबस्थान धर्मघट खालामनायनि खारना जाहैबाय जाय मानसिनि नामै जायखौ जोङो जाथिनि बिफा होननानै मानियो महात्मा गान्धीखौ बिनि नामै स्किम हगारनायखौबो BPF दोलोआ माने ओरैबायदि माने जब कार्डखौ लानानै आरम्भ खालामनानै बिदिनो फुख्रियाव सेंसन होनायनिफ्राय आरम्भ खालामनानै दै साप्लाइनि माने माबायाव आरम्भ खालामनानै गासिबो खेथ्रआवनो माने थाखा फैसा माने माबा खालामनाय कारापसन खालामनाय बेखौ जों नुनो मोन्दों दा दिनै बे बाथ्राफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव एक्सप'ज खालामनानै आरो बिनि उचित तदन्त माने हायोबा CBIनि तदन्त होनानै बेफोरखौ जाहाथे माने बे कारापसनफोरखौ जाहाथे जों बन्द खालामनो हायो जाहाथे जों प्रपार माने न्यायखौ जों मोनो रायजोफ्रा जाहाथे न्याय मोनो बेनिखायनो दिनै बाहाय अबस्थान धर्मघटखौ पालन खालामनाय जादों सार जोङो मिथिगौ जे नोंथाङा जे मोनसे समाव UPPLआव जगदान जानायनि सिगां नोंथाङा जे माने पलिटिकेलनि हाग्रामा बिथांनि पलिटिकेल एडभाइजारमोन दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो आं दहायबो बुंखादों स्पष्टनो जे आंखौ बिसोरो जास्ट माने माबानि थाखाय हमथानानै लाखिनो थाखाय माने MLA टिकेट होनो हायिनि आंखौ गाज्रि मोनगोन साननानै एडभाइजार बानायदों पलिटिकेल एडभाइजार दा पलिटिकेल एडभाइजार हिसाबै आङो बेनो पलिटिकेलि जेबो एडभाइस होनो हायाखै बा एडभाइसखौबो बारा लाखायाबो नालाय दा ओंखायनो बिथांनो बेबायदि एडभाइस होनायबो जायाखै ओमफ्राय हार्डलि 2 मास ना 3 मास थानानै बिथाङा पलिटिकेल एडभाइजार बा आरो सासे बिश्वजित दैमारियाबो एडभाइजारमोन बिथांखौबो नांला होननानै जोंखौ माबादों आरोखि नांला होननानै एडभाइजार नांथ'ला दा ओरैबायदि होननानै जोंखौ एडभाइजारनिफ्राय नागारदों आरोखि दा बे समाव सार नोंथांनिफ्राय जों मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जे गोबां मानसिफ्रा बुंसोबाय थादों ससियेल मिडियाआवहाय बै समावनो जिथु दिनैनि बायदि हाग्रामा बिथाङा इलेक्सननि नामाव जिबायदि राजा लामायाव ओंखारनानै इलेक्सन दाबिदों बेबायदि जिथु बै समनिफ्राय जिथु बड'लेण्डनि थाखाय नांनायाव जिथु एबसुखौ आरो सोमावसारारि आफादखौ जिथु हेफाजाब होयोमोनबा सेपारेट रायजोआनो जागौमोन होननानै गोबां रायजो राजाफ्रा बुंबाय थादों बे बिथिङाव सारा मा बुङो माने क्षमताव फैनाय लोगो लोगो माने सेपारेट स्टेटनि बाथ्राफ्रा एसे गोजानाव थाबाय आरोखि गोजानाव दोनबाय बिसोरो दा माने राजनितिक महलाव स्टेटआव होन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव होन मा सोलिदों बेफोरखौ स्टाडि खालामनानै बुंबाय थायाखै होनबा बियो बर'फ्रा दानो रायजो मोनथ'नाय नङा होननानै बुंबाय थागोनबा बे एक्टिंसो आबसुनि माबा आन्दलन खालामनाया एक्टिंसो प्रमद बर'नि माने आन्दलन खालामनाया गासिबो सेपारेट स्टेटनिफ्राय आन्दलन खालामनाया एक्टिंसो बेबायदि बुङाखै होनबा दा बिथांमोनहा मिथिगौ हिसाबै जे गभर्नमेन्टआ दानो होथ'नाय नङा हिसाबै माने बेखौ बे खोथाखौ बुंदोंमोन आरोखि दा खिन्थु जोंहाथ' प्रेसारा होथ'आलागि दा होथ' जोंहा प्रेसारा थाबाय थानांगौ आरोखि माने पलिटिकेलि हक ससियेलि हक सरकारनि उपराव मोनसे प्रेसारा सबसमाय थानांगौ जों जे आलादा हादोर नांगौ होननानै दा बिथाङा जे दिनैनि थारिखआवहाय जे आसामाव माने BJPजों एलायन्स खालामनाय नाथाय बिनि गेजेरावबो बिथाङा जे इलेक्सननि थाखाय धरना होबाय थानांदों बे खार'ना मा होननानै सानो बिनि खार'नाथ' आं मोनसे खोथा बुंनि राजनितियाव खुनु जिनिसानो पारमानेन्ट नङा स्थायि नङा हो जिखुनु मुहुर्तआवनो जिखुनु चेन्ज खालामनो हायो परिबर्तन जानो हायो दा ओंखायनो बिसोरबो सानदों जे आं मिथिनायावथ' BJPजों सिङाव बिराद गाज्रिसै दा ओंखारबोसिगौ खिन्थु बै थांनाय बाराव ओंखारनानै मिनिस्टार जोवाखै होनबा कंग्रेसनिफ्राय ओंखारबोबा बेखौ मोनसे एक्सपिरियेन्स जाबाय बेहा गतिके जोबथानायसिम थाहैनो हागौ आरोखि माने मिनिस्टारफ्रा जाहाथे ओंखारबोनो बे खोथाखौ सिन्था खालामदों आरो मिनिस्टारफ्रा हयथ' रिएक्सन जानो हागौ बेबादि धरननि साननानै खिन्थु रिलेसनशिपआ थानाय नंला बेखौ गावबो मिथिखाबाय माने BJPनि एक्टिभिटिसआ जे देखायबाय गावनो जे एखे लगे थानाय समावनो माने इलेक्सनखौ
इलेक्शननि नामै आन्दलन खालामफिननांबाय बे दिनै हाग्रामा महिलारिया मानो खालामनांखो बेखौ बुजिखाबाय आरो खोथाखौ दा ओंखायनो होनदों जे नाथिं इज पार्मानेन्ट इन पलिटिक्स টালার রাজ বন্ধ করক বছরে যোগ্যতা 20,000 টাকা সম্পূর্ণকে প্রদান করক বছরে যোগ্যতার 20,000 টাকা সম্পূর্ণকে প্রদান করক দুর্নীতি লিপ্ত জিআরএস মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত ব্যাংক কর্মচারী মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত ব্যাংক কর্মচারী মুর্দাবাদ যোগ্যতা দুর্নীতিকারী শাস্তি প্রদান করক যোগ্যতা দুর্নীতিকারী শাস্তি প্রদান করক যোগ্যতা কেলেঙ্কারি সিবিআই তদন্ত করক যোগ্যতা কেলেঙ্কারি সিবিআই তদন্ত করক হিতাধিকারী পাসবুক ঘরাই দিয়ক হিতাধিকারী পাসবুক ঘরাই দিয়ক রিটার্ন ব্যাংক পাসবুক রিটার্ন ব্যাংক পাসবুক উই রিটার্ন জব কার্ড রিটার্ন জব কার্ড টাকা সম্পূর্ণকে প্রদান করক বছরে যোগ্যতা 20,000 টাকা সম্পূর্ণকে প্রদান করক দুর্নীতি লিপ্ত জিআরএস মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত জিআরএস মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত ভিডিও মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত ভিডিও মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত ব্যাংক কর্মচারী মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত ব্যাংক কর্মচারী মুর্দাবাদ যোগ্যতা দুর্নীতিকারী শাস্তি প্রদান করক যোগ্যতা দুর্নীতিকারী শাস্তি প্রদান করক যোগ্যতা দুর্নীতিকারী শাস্তি প্রদান করক যোগ্যতা কেলেঙ্কারি সিবিআই তদন্ত করক যোগ্যতা কেলেঙ্কারি সিবিআই তদন্ত করক যোগ্যতা কেলেঙ্কারি সিবিআই তদন্ত করক হিতাধিকারী পাসবুক ঘরাই দিয়ক হিতাধিকারী পাসবুক ঘরাই দিয়ক হিতাধিকারী পাসবুক ঘরাই দিয়ক রিটার্ন ব্যাংক পাসবুক রিটার্ন ব্যাংক পাসবুক রিটার্ন জব কার্ড রিটার্ন জব কার্ড বিটিআর অয়েল কাম বছরে যোগ্যতা 20,000 টাকা সম্পূর্ণকে প্রদান করক বছরে যোগ্যতা 20,000 টাকা সম্পূর্ণকে প্রদান করক দুর্নীতি লিপ্ত জিআরএস মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত জিআরএস মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত জিআরএস মুর্দাবাদ দুর্নীতি লিপ্ত ভিডিও মুর্দাবাদ